खुलुमबाय। गिबि गिबि आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ गासैबो जोंनि ब्रह्म भक्त सिबियारि आइ बाबामोननो आंनि फुंबिलिनि नैबे खुलुमनायखौ गिबि गिबि जासिहरग्रोब। दिनै आङो नैबे मेसेजनि गेजेरजों फोरमायथि हरनो सानदों जे दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 48थि बोसोरसालिया जथुम्माया फैगौ 15, 16 आरो 17 फेब्रुवारि 2023 इं अक्ट' बुधबार, बिस्तिबार आरो शुक्रबारै कुमगुरि सेरफांगुरि गामिनि क'क्राझार जिल्लायाव खुंनो लाहांनाय जादों। बे खुंगा 48थि बोसोरसालिया ब्रह्म धोरोम अधिवेशनजों लोगोसे दुलाराय ब्रह्म धोरोम फोसावदिं आफाद, खुंगा 23थि बोसोरसालिया दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो खुंगा 21थि बोसोरसालिया दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादा बेयाव लोगोसे एखेलोगोयैनो खुंफादेरनाय जागोन। आरो बे जोंनि फैगौ सानथामनि हाबाफारियाव जोङो फैगौ 15, 16, 17 फेब्रुवारि 2023 खालारखौ लानायनि गिबि गिबि जोङो 24, 25, 26 अक्ट' फेब्रुवारि दाननि बे अक्ट'आव लानाय जादोंमोन। नाथाय बे अक्ट'आवनो जोंनि दुलाराय बर' थुनलाइ आफादाबो बे एखे थावनियावनो बे दुलाराय अधिवेशना जागोनखाय मोननैबो आफादजों सावरायलायनायनि गेजेरजों दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा दुलाराय बर' थुनलाइ आफादनि सावरायगिरिफोरजों रुजुरुमुयै सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि धोरोम आफादा बे थुनलाइ आफादखौ मान होनानै बिसोरनो बे अक्ट'खौ गाजा गोमजायै खुंफुंनो होनो थाखाय जोंनि अक्ट'खौ सोलाय सोल' खालामनानै 15, 16 आरो 17 फेब्रुवारि 2023 अक्ट'आव जोङो आवगायनानै लानाय जादों। बेनि थाखायनो गासैबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि बिबानगिरि आइ बाबामोनजों लोगोसे भक्त सिबियारि गासै आइ बाबामोनखौ बै सानथामनि हाबाफारियाव लैहोर लैहोर बाहागो लाहैनो थाखाय आंनिफ्राय गुरैयै खावलाय। जथुम्मानि बे हाबाफारिया गाजा गोमजायै जानायजों लोगोसे बेवहाय आलासि महरै जोंहा गोबां सिबिजाथाव आलासिफोर थागोन। बेनि गिबि गिबि 15 अक्ट' खालि फुंनि 5 रिंगानिफ्रायनो बेवहाय बादा बेखेवनाय जाहैगोन आरो बे बादाखौ बै जायगानिनो बै ओनसोलनिनो जोंनि गोबां जोंनि सिबिजाथाव भक्तफोरा बाहागो लागोन आरो बाहागो लानानै बे बादाफोरखौ फारि फारियै हाबाफारि बायदियै बेखौ बेखेवना होगोन। आरो मोनाबिलिनि बेलासिनि 4 बाजि समाव दाब दाब जायगानिफ्राय बे अधिवेशनाव नुजाथिफैनो हानाय भक्त आइ बाबामोननि मुंखौ बेयाव आजावनाय जागोन। आरो लोगोसे सानजौफुनि जामुं जानाय जागोन। लोगोसे बेयाव थान्दै आजावखांनायनि उनाव जिल्ला आरो बानजाय आफादनि खुगा लाइसिखौबो बेखेवनाय जागोन। बेजों लोगोसे बै दिनखालिनो मांगलिक जग्य होखांनायनि उनाव जोंनि जिथुनिखि हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो फारि फारियै जोङो दैदेनलांनो थाखाय जोंनि आफादनिफ्राय बेखौ लानाय जागोन। आरो 16 अक्ट' खालि जोंनि बे खुंनो लाहांनाय दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जिथुनिखि खुंगा 48थि बोसोरसालिया बे जथुम्मायावनो जोंनि एबारनि जिथुनिखि बडि टार्मिनेसन बे बडि टार्मिनेसनाबो बेयावनो खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारियाव गासैबो आइ बाबा भक्तमोनखौ आङो दुलाराय ब्रह्म धोरोम
आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बे थावनियाव गासैखौबो लैहोर लैहोर बाहागो लाहैनो थाखाय खावलायनायजों लोगोसे आङो बे दुलाराय ब्रह्म धोरोम अधिवेशननि जानो गोनां बे आफादाव गाव गावनि हि जोम गाननायफोरखौबो मोजाङै साखोन सिखोन गुफुर ड्रेस गानफोनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसे जोंनि गेवलां मेलखालि जोंनि मानगोनां लिंहरजानाय आलासिफोरा बेवहाय बाहागो लागोन। बेयाव बाहागो लागोन गाहाय आलासि महरै जोंनिनो हांख्रायजाना लाबोनाय मानगोनां उरखावगोरा मन्त्रि बे बाबाया बेयाव बाहागो लागोन आरो लोगोसे मुसि प्रमद बर' मानगोनां बिटिआरनि चिफ बे बाबायाबो बेयाव बाहागो लागोन। मिहिनेश्वर बसुमतारी BKWSC चिफ बे बाबायाबो बेयाव बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे मुस्रि धरेन बर' साहित्य थुनलाइ आफादनि आफादगिरि बे बाबायाबो बेयाव बाहागो लागोन आरो बेजों लोगोसे बिरनाथ सिं मानगोनां गौतम ब्रह्म सान्था बे बाबायाबो बेयाव बाहागो लागोन। जर'खा आलासि महरै मानगोनां रबिराम बसुमतारी नार्जारी MLA 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि बिटिआर मुस्रि लरेन्स इस्लारि 30 नं सानजा क'क्राझार बियाब बिटिआर मुस्रि अरुप दे EM बिटिआर मुस्रि राजिब ब्रह्म SCLA बिटिआर मुस्रि प्रकाश बसुमतारी MCL बिटिआर मुस्रि सुरज नार्जारी बारग' गोरायुं क'क्राझार सरकारि फरायसालिमा मुस्रि सिलाराय ब्रह्म SPR सेरफांगुरि मुस्रि गौरिकान्त ब्रह्म बारग' केरानि बरपेटा सार्कोल आरो बेजों लोगोसे गोबां माननि आलासिफोर दंफायो। बे आलासिफोरानो फारियै जाहैबाय मुस्रिमा रश्मिता रेखा बरा ADC दतमा सार्कोल मुस्रिमा बिथराय ब्रह्म गोरायुं जनता कलेज सेरफांगुरि मुस्रि सुनिल ब्रह्म गोरायुं रामफलबिल जौसिन फरायसालि मुस्रिमा अनजिमा ब्रह्म नार्जारी गोरायुं दतमा जौसिन फरायसालि मुस्रिमा फुलमन बसुमतारी गाहाय फोरोंगिरि दतमा हिन्जावसा गोजौ फरायसालि मुस्रि अमृत नार्जारी गाहाय फोरोंगिरि सेरफांगुरि गोजौ फरायसालि आफादगिरि नेहाथारि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आफादगिरि नेहाथारि क'क्राझार जिल्ला बाथौ धोरोम आफाद आफादगिरि नेहाथारि क'क्राझार जिल्ला आइजो अनसाय आफाद आफादगिरि नेहाथारि क'क्राझार जिल्ला बर' समाज आफाद मुस्रिमा बिमला बाथौ धोरोम आफाद आफादगिरि नेहाथारि क'क्राझार जिल्ला आइजो अनसाय आफाद आफादगिरि नेहाथारि क'क्राझार जिल्ला बर' समाज आफाद मुस्रिमा बिमला बरगयारी BDO दतमा सार्कोल दतमा ब्लक क'क्राझार मुस्रि जरबिन्द ब्रह्म PhD इनचार्ज सेरफांगुरि आफादगिरि नेहाथारि क'क्राझार जिल्ला गावबुरा आफाद आफादगिरि नेहाथारि क'क्राझार जिल्ला ट्राइबेल संघ आफादगिरि नेहाथारि क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद मुस्रि निखिल राय OC सेरफांगुरि PS आरो बेजों लोगोसे जोबथाखालि मोनाबिलिनि फिरफिलाखौ बोख्लायनाय जागोन आरो बेलासिनि 5 रिंगायाव खोन्दो गैयै जयग'खौ फोजोबनाय जागोन आरो बेनिफ्राय रुजु रुमुयै बै जायगानिफ्राय बिदाय लालायनाय जागोन। आं बेजों लोगोसे फोरमायथिनो सानदों जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय फैनो गोनां साफ्रोमबो भक्तफोरा जाहाथे गाव गावनो थिखाना हरनाय मोनफ्रोमबो नायनो गोनां बे जिथुनाखि फोरमायथि हरनाय बेखौ नायनानै जाहाथे बे अधिवेशनाव थागथियारि जानानै फैयो बेखौबो आङो आंनि बे गुरै खावलायनायनिफ्राय बाबामोनखौ आङो फोरमायथि हरनाय जाबाय। जोङो बे दुलाराय ब्रह्म धोरोम खुंगा 48थि बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजों जोंनिनो जानाखि RC
दा खुंना हरनो लानाय आरसि बे आरसि मोना गोबां खस्थ' खालामनानै पेन्डेल आरो बादाफोरखौ लुगासिनो दङ दा बेखायनो बे बाबामोननिसिमबो आंनि रोजा रोजा खुलुमनाय आरो अननाय सिबिनायखौ आंनिफ्राय जासिहरनाय जाबाय गोजोन्थों।